BJP ni yakane phainarona khabai khobai lamsago Bobagra long live Diplomata long live Bobagra ayok lokthok YTF ayok lokthok TWF ayok lokthok Bobagra ke हामबाय जोंनि मिडिया पार्सन जों दिनै अजागाव सालकाते जोंनि जेन्टा बिसि नि कचारो जमिया कलेजनो जों फाइसक फाइजाक अजागाव दिनै जोंनि जयनिं प्रग्राम 5 परिबारनि 11टा भोटार अजागाव जोंनि बुबाग्रानि बानारम फाइका अर जोंनि करबकनि इंगै मानजाक फाइका जोंनि करबक सब डिभिजननि ब्लक प्रेसिडेन्ट बरम गोनां जोंनि हिरन मय त्रिपुरा जोंनि बरम गोनां भाइस प्रेसिडेन्ट मलिता मोहन त्रिपुरा चीन अरनी लोकेलनि बोर्ड प्रेसिडेंट बरम गनां चीनी फाल्गुनी त्रिपुरा गैते और चीनी कयेकजन नेतृबृंद दंगो गै चीनी अ जायगायाव जों फायमानि कारण के बरबो थानसानो हामजागैनाय बरब बीजेपी याकरैनाय चीनी बोबाग्रानि बानारम फायका गाय अ जायगायाव बनो लामसका चीनी खुद चीनी ब्लक प्रेसिडेंट चीनी बरम गनां चीनी हिरन मय त्रिपुरा ओमफ्राय बेलायनो खाकसांखा अर फाइसों अर बरंनो जयनिं नामानि बागै असुनानि कखिंके दाबो जों जरानाय जोंनि बरम गोनां